ए मासे मोजां खाफालै दिनैनि दिनावलाय। माथो गायनायखौनो ग्रोब लोगो मोनथारमारबायलाय। फैगासिनोथार माथो। र' रायदावनि मा खालामो दिनै। मैया साला बाबाया बन्थ' रायना हरनाया खाथिमारबाय खोमालै। बेखायनो दिनै ग्रोब लोगो मोनबाय। बोरैबा मोखांजों मोखां दिनैसो रायदाव मोनसिगोनलै। र' थांनि खाथियाव। हनैहाय गायदे, होमबालाय हारसिंनो थाबायबोगासिनो लामा लामा। आयु सोमसि नोंमारखौथ'हाय दा मा खालामबावनांगौ दे? आंलाय बेखौनो लामाफ्राव लोगो दामोनथोंसो सानखादोंमोन। बे फाग्लाखौ लोगो मोनबायसो। आं दा मा खालामबावनांगौ दे सोमसि? थै फाग्लि, बेखौनो गियो नामा? बेखौ लोगो मोननायालाय माथो जानो? रायलायदो आरो माथो, रायलायनाया माथो जानांगौ? थै सोमस्रि, नों बुजियाहाय मानसिया। आं बेखौ लोगो मोनबाथाय बोरैबा मोनथारो। रायलायनो बाथारो आं मानसिखौनो। मानसिखौनो नुबाथाय बोरैबा मोखां नायनो बाथारो आं मानसिखौनो। हामाहाय गायदे, मानसिफोरखौ लामाफ्राव लोगो मोनबा माथो होनांगौ। नायनो बाबाबो लामाफ्राव लोगो मोनबा माथो होनांगौ गायदे, हामा। थेद सिरि थादो, हनै सफैथारबाय। ए माथो सोमस्रि नोंसोरसोलाय? बहाथो थांनो सोमस्रि? ए माथो मोला आदा, जों बैथिंजाय बेरायनो थांनो नागिरदों मोला आदा। नोंहालाय हारसिंलाय बहाथो थांनो नागिरखो? ए सोमस्रि, जेरावबो थाङा। न'आव गोदाव सोराव हारसिं बोरैबा मोननायखाय लामाथिं एसे बेरायनो होननानै बेरायनो फैदों। गायदे, नोंहालाय मा खबरब्रा? माथो सिरि, माथोबो होआ रायदावाबो। सिरि थायाबालाय माथो रायलायनांगौ? बहा थाङो थाङा सोमसियानो खोन्थाखाबाय माथो। आरो आंलाय माथो खोन्थाबावनांगौ? ए गायदे, नंगौथ' आरो। आं सोमसिजोंसो रायलायदों, नोंलाय बेखौलाय मानोथो रायलायनांगौ? थियानो थियानो गायदे, नों बुंनाया थियानो। गायदे, आं नोंनावसो फंसे खोथा बुंनो सानदोंमोन, नों रायलायनायमोनबा। माथो खोथा बुंनो नागिरदों आंनि सिगाङावलाय? बुंनो हाया दानो? माथो बुंनो गोसो? माबालै गायदे, नोंजों आंजों सानैजों लोगो मोनलायबासो बुंनो सानदोंमोन आं। दा सोमसि बिनानावबो दङ, सोमसि बिनानावनि सिगाङाव मा बुंनांगौ? नोंखौ मालाबा लोगो हमनानै बुंसै दे। नों आंखौ लोगो हमनो हागोन ना हाया बेखौनो बुंलाय। माथो रायलायनो नागिरदों, माथो बुंनो नागिरदों? बैथिंजाय थांनानै रायलायहैदोहाय, आं बेवहायनो थागोन। माथो जानायखाय रायलायनायालाय? आं गोजानाव थागोन आरो माथो नोंस्रा रायलायहैथां। रायलायाहाय आङो। मा बैथिंजाय थांलायनांगौ नामा रायलायनायानो? बेवहायनो बुंनो हाया नामा? गोदाव सोरावनो। जासिगोन दे सोमस्रि, मालाबा लोगो मोनबा रायलायनोसै, दिनै रायलायथ'ला। दे नोंसोर दा बहा थांनो नागिरदों? थांबानो जाबाय। आंबो दसे बेरायग्लांनानै थांसै। थांदो दे बहा थांनो गोसो। गायदे, गाज्रि मोनालै आंखौ। मालाबा बुंसिगोन आं दे। देहाय मोला आदा, होमबालाय। नोंसोर सानैजोंसो मिथिलायसिगौहाय। आं हले मिथियाहाय नोंसोर सानैजोंसो मा जालायो। थुदोहाय सोमस्रि, थांसै। बाबाय आंखौ बेवहाय थाबाय थानो। दे थांदो बहा थांनो गोसो। गायदे, नों आंखौ मालाबा लोगो हमदोब्रा। लोगो हमां लासिंसिं रावखौबो। गोदाव सोराव लोगो हमला बायो नामा? मानो एथ' मैयासो साला एफा मोजां बन्थ' जालायना हरजानायालाय माबोरै जाखोब्रा? खाथिजोंना खाथियाखै जाखो? नंगौना नङालै बे सादुआलाय? बारा बाराबा रुवासो लाना थांगारसिगोनदां। माथो मोजांखौनो माथो होआसै माथो। आंलाय सानदोंमोन साला लोगो मोननायखाय एसे मोजां माथो होसिगोन खोमालै, मिनिलायगोन खोमा सानथारदोंमोन। माथो खाब्रां खुब्रांसो बुंना गालांगारबाय। उला ओइ उला लादा दंना गैयाब्रा मानसियालाय? माथो जालायखोब्रा मोला आफायालाय? नै न' सिङावनो दं, हाबबो सिङाव। उला आदाया माथो कुम्भकर्ण बायदि सान हर उन्दुबाय थानो हायोब्रा। माखौथो एफा उन्दुनो ओंखारनाय उला आदा? माथो खालामब्रा भाइ, ओरैनो गोलांना दंमोन आरो माथो। बायदिसिना सानफ्लांबाय थादोंमोनलां भाइ, खामानि दामानि मावनाय दांनायनि हाबा हुखाफोरनि। माथो खबर लानानै फैलायखोब्रा एफा गाब्रायनानै गाबजोबफैखावलायनायलाय? उला आदा, नोंहाथ' साननाया खामानि दामानि खामायनाय दामायनाय मावनाय दांनाय दै। आंनाथ' गायदेनिफ्रायनो बेलेग बाथ्राखौ साननो रोङा माथो। माथो उला आदा, मैया अजानाव थांनाय मन्थ्र रायना हरनायाबो खाथियाखै माथो ब्रा। माथो दाबो लामायाव लोगो मोनदोंमोन। मोजां रायदावगौ सानदोंमोन आंलाय, माथो खाब्रांसो माथो होगारबाय माथो उला आदा। बेबायदि नङाब्रा मोला भाइ, मैया नायनाया दिनैनो जाया नङा। आरो मैया सादु बायबा बुंखादों माथो, दाउला मासे आरो दाउजो मासे लांनांगोन होननानै, होमबासो नोंनि ग्रहखौ दानजोबनो हागोन होनना। नोंना फाग्ला बे मैयानो नायथारदों, दिनैनो जाथारनांगौ, बेबायदिलाय बहा जानो? आदसा, होमबालाय बेबादिसो। आंलाय बेखौनो माथो खाथियासै ब्रासो नंदोंमोन। होमबालाय दाउला मासे दाउजो मासेखौ लांमारनांगोन, लांबासो जाथारमारगोन ना होमबा उला आदा? औ ब्रा लांनांगोन, मैयानो खथ्थ' मोजां बुंहरखाबाय माथो, दाउला मासे दाउजो मासे लांबावनांगोन होननानै, होमबासो क्लियार जाजोबगोन नोंनि ग्रह दाननाया। थिग আছে होमबालाय, दा मोनायावनो नागिरना दोनखानाय, गाबोन अखा नायबानो ब्रद लांथारनोसै ना माथो उला आदा? जागोनलै भाइ, सिन्था खालामनाङा। नों जगारफोरखौल' थिग खालामना दोन, गाबोन फुङावनो ब्लद लागोन दे, सिन्था खालामनाङा नोङो। थिग আছে उला आदा, होमबालाय आं दानो थांनानै गामियाव दाउला मासे दाउजो मासेखौ एसे सुलु लाहैखानोसै आं। होमबालाय उला आदा, नों दसे थाथ'लाय, आं गामियाव एसे थाबायलाहैनि। दे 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 भाइ दे, नोंनि गोसोखौ फुरा खालामना लाथारदो दे, थांदो दे। मोला फाग्ला, हिनजावनि थाखाय एथ' गरम जायो नालै मानसिया। थै बेखौसो नुबायदां, मा फाग्ला मानसिलै बेयो।